खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ गोदान भिडिअ'आव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव 2 आगस्ट 2025 मायथाइ एबा 16 सावन दान 1432 मायथाइनि सानसेनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोनहा भिडिअ'खौ नायना मोजां मोनगोन। मेष राशि, दिनैनि साना गोदान जागायजेननायनि थाखाय मोनसे मोजां सान। नोंथांनि सुबुरुनफोरखौ खामानिनि जायगायाव बेसेन होनाय जागोन। गोजाम दान्थे-बिदान्थेफोरा सुस्रांजानो हागौ। रांखान्थियारि थासारिया साबसिन जागोन। नखरारि हेफाजाब मोनगोन। बिसि-फिसायफोरा गावजों गाव खाथियाव फैगोन। सावस्रिया मोजां जागोन। नाथाय थोजासे उन्दुनायखौ थि खालाम। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 3 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोजा गाब। वृषभ राशि, दिनै गावखौ फोथायनाया बांगोन। नोंथाङा नोंथांनि खामानिनि जायगायाव बाख्नायनाय मोनगोन। फालांगियाव गोदान खाबुफोर फैनो हागौ। नखरारि जिउआव गोजोननाय फैगोन। मोजां मोनलायनाय सोमोन्दोआव गोदैया गोहोम खोख्लैगोन। आदाराव दबथायनायखौ लाखि। सावस्रिया सरासनस्रा थागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों साहा, खाफालगोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफालगोनां गाबआ जादों गलापि गाब। मिथुन राशि, दिनैनि साना दावगानायनि सान जागोन। मावख'आव नोंथांनि खस्थ'नि फिथाइ मोनगोन। बाहागोदारि महरै मावनाय हाबाया मुलाम्फा गोनां जागोन। नखरारि आयदाफोराव बुजिलायनायखौ दिन्थि। रमान्टिक सोमोन्दोआव फोथायनाया बांगोन। सावस्रिया मोजां जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 4 आरो खाफालगोनां गाबआ जादों अख्रांनि निला गाब। कर्क राशि, दिनैनि सानथांखिफोरा जाफुंसारगोन। साख्रियाव मासि जौगानायनि खाबु दं। थाबथानानै थानाय रां मोन्नायनि जाथावना दं। न'आव मोनसे धोरोमारि हाबाफारि जानो हागौ। मोजां मोनलायनाय जिउआ गोजोनथाव जागोन। सावस्रिया जोबोद मोजां जागोन, नाथाय गिलिर आदारनिफ्राय गोजानाव था। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 7 आरो खाफालगोनां गाबआ जादों खमला गाब। सिंह राशि, दिनैनि साना जाफुंसारनायजों बुंफबनाय सान जागोन। खामानि मावग्रा जायगायाव गोजौ मावख'गिरिफोरा नोंथांजों गोजोनगोन। फालांगियाव मुलाम्फानि नेरसोनफोर दं। नखरारि जिउआव गोरोबलायनाया सोलिगोन। फरायसाफोरा बादायलायनायाव जाफुंसार जानो हागोन। सावस्रिया साबसिन जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों साहा, खाफालगोनां अनजिमाया जादों 2 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोमो गाब। कन्या राशि, दिनैनि साना जेंनाफोरजों बुंफबनाय जानो हागौ, नाथाय नोंथाङा सहायनायजों जाफुंसार जानो हागोन। राङारि आयदाफोराव सांग्रां जा। नखरारि आयदाफोराव नोंथांनि गोसो मोन्दांथिफोरखौ सामलाय। रमान्टिक सोमोन्दोआव बाथ्रा दान्थेलायनायनिफ्राय गोजानाव था। सावस्रिया सरासनस्रा जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला-सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफालगोनां गाबआ जादों गुफुर गाब। तुला राशि, दिनै नोंथाङा गोदान जाफुंसारनायफोर मोननो हागोन। नोंथाङा नोंथांनि खामानिनि जायगायाव मोनसे गोजौ मासि मोननो हागौ। राङारि मुलाम्फानि इसारा दं। नखरारि सोमोन्दोआव गोदैया थागोन। बेयो मोजां मोनलायनाय जराफोरनि थाखाय मोनसे मोजां सम। सावस्रिया जोबोद मोजां जागोन। यगा खालाम। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफालगोनां गाबआ जादों रुफानि गाब। वृश्चिक राशि, दिनैनि साना नोंथांनि थाखाय मुखुब जागोन। गोबां खामानिफोरनि थाखाय नोंथाङा मेंनाय मोननो हागौ, नाथाय फिथाइया मोजां जागोन। नोंथांनि रांखान्थियारि थासारियाव जौगानाय फैगोन। नोंथाङा नखरनि हेफाजाब मोनगोन। गावनि मोजां मोनलायनाय जिउआव सैथोथिखौ लाखि। सावस्रिया सरासनस्रा जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सा-सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 8 आरो खाफालगोनां गाबआ जादों मैनि गाब। धनु राशि, दिनैनि साना गोजोनथाव जागोन। साख्रि आरो फालांगि मोन्नैयावबो जाफुंसारनायनि खाबु दं। नखरजों सम हगारनाया रंजाथाव जागोन। बिसि-फिसायफोरा गावजों गाव साबसिनै बुजिनो खाबु मोनगोन। फरायसाफोरा दावगागोन।
सावस्रिया मोजां जागोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों सोनाब, खाफाल गोनां अनजिमाया जादों 1 आरो खाफाल गोनां गाबा जादों गोथां गाब। मकर राशि, दिनै सिनियरफोरा खामानिनि जायगायाव नोंथांजों गोहोम खोख्लैगोन। फालांगियाव मुलाम्फानि खाबुफोर थागोन। नोंथाङा सासे गोजाम लोगोखौ लोगो हमनो हागौ। जुलि जानाय जिउआ गोजोनथाव जागोन। फरायसाफोरा मोजाङै दिन्थिफुंगोन। गावनि सावस्रिनि बागै सांग्रां दाजा। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों खोला, खाफाल गोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफाल गोनां गाबा जादों हाथफ्ला गाब। कुम्भ राशि, दिनै नोंथांनि सानथांखिफोरा जाफुंसारगोन। नोंथाङा मावख'आव गोदान बिबानफोर मोननो हागौ। फालांगियाव मुलाम्फा जागोन। नखराव गोरोबलायनाया सोलिगोन। रमान्टिक सोमोन्दोआव खुसिया फैगोन। सावस्रिया साबसिन जागोन आरो गोसोआरि गोजोनखौ लाखिनाय जागोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों सानजा, खाफाल गोनां अनजिमाया जादों 7 आरो खाफाल गोनां गाबा जादों गोथां गाब। मीन राशि, दिनै नोंथाङा थालांनाय खामानिफोराव जाफुंसार जानो हागोन। राङारि नोजोरजों बे साना मुलाम्फा गोनां। नोंथांनि साख्रियाव मासि जौगानायनि नेरसोनफोर दं। न'नि आबहावाया रंजाथाव जागोन। रमान्टिक सोमोन्दोआव फोथायनाय आरो मोजां मोननाया बांगोन। सावस्रिया मोजां जागोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों साहा, खाफाल गोनां अनजिमाया जादों 2 आरो खाफाल गोनां गाबा जादों सना गाब। अब्ला दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै। नोंथांमोनहा जुदि सानफ्रोमबो फुंबिलि समाव बेबादिनो फानजामुथि नायनानै मोजां मोनोब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो फानजामुथिखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्टबो खालामनानै होलांब्लानो जाबाय। गोजोन्थों।